खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। त्रिपुरानि मोनसे सोरखारि हस्पिटालाव गोथां एबा थैयै मानसिखौनो थैबाय होननानै फोसावदों। 52 बोसोर बैसोनि तरुण कुमार नाग मुंनि सासे फोरोंगिरिखौ लोमजानायनि थाखाय त्रिपुरानि खौवाई डिस्ट्रिक्ट हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन आरो सोरखारि हस्पिटालनि नियम बायदियै कभिड-19 टेस्ट खालामनायाव कभिड-19 पजिटिभबो मोनदोंमोन। कभिड-19 मोनखांनायनि उनाव बिथांखौ हस्पिटालनि आइसोलेशन वार्ड एबा कभिड-19 पजिटिभ मोननायखौ दोनग्रायाव दोननानै बिनि 1 घन्टा उनावनो डिउटियाव थानाय डक्टर्सफोरा बिथांखौ थैबाय होननानै नखरनि मानसिफोरनो डेथ सार्टिफिकेटखौ गथायबायमोन। बिथां तरुण कुमारनि थैनायनि खौरांखौ मोननानै बिनि फिसाज्ला डक्टर त्रिदेब नाग जाय आगरतलानि जिपिपि हस्पिटालाव मावो बियो बिफाखौ दोननाय हस्पिटालाव फैनानै बिफानि पाल्स रेट एबा बिखानि मावनायखौ नायनायाव मिथिनो मोनो बिफाया गोथाङैनो दङ। उनाव बियो गावनि बिफाखौ गाव मावग्रा हस्पिटाल जिबिपिसिम लानानै थाङो आरो दा बिथां तरुण कुमारखौ फाहामथाय होगासिनो दङ। बडोलेण्ड राइडार्स मटरसाइकेल क्लाबा मैया गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै चिरां डिस्ट्रिक्टनि काजलगाव जेएसबि सिभिल हस्पिटालाव थै दान होदों। लोगोसे सोरबाफोर थै दान होनो गोसो दंब्ला काजलगावनि जेएसबि सिभिल हस्पिटालाव फैनानै थै दान होफैनो हागोन होननानै बिथांमोना बुंथिदों। इन्डियान सुपार लीग आइएसएलनि 7थि खेलानि थाखाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ बेल्जियान डिफेन्डार बेन्जामिन लाम्बर्टखौ साइन खालामबाय। खौरांनि बायदिबा बेन्जामिन लाम्बर्टआ डिफेन्डार महरै 15 बोसोरनिफ्रायनो गेलेबोगासिनो दङ। दिल्लीनि इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल एयारपर्टआव 1.14 केजि 1.14 केजि सनाजों लोगोसे 2 मानसिखौ हमदों। बिसोर 2आ बे सनाखौ दुबईनिफ्राय लाबोदोंमोन। सनानि बेसेना गासै 52 लाख रां। खौरांनि बायदिब्ला बिसोर 2आ बे सनाखौ गावसोरनि देहानि लाखुमा जाथावि जायगायाव सोनानै लानानै फैदों जायखौ इंलिसाव रेक्टाम बुङो। बिसोर 2निफ्राय सोंनायाव मिथिनो मोन्दों बिदि सना लाबोनाया बियो गिबि खेब नङा। बिनि सिगांबो 1 करोड़ रांनि बारा सना लाबोखांबाय। सना लाबोग्रा 2आ तामिलनाडु मादुराइनि। 20 सेप्तेम्बराव लिरफुबाय थानाय समावनो दोनथ'जानाय आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि आनजादखौ खुंफिननायनि डेट एबा अक्ट'खौ फोसावबाय। आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि आनजादा फैगौ 22 नभेम्बराव जाफिनसिगोन। दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गलाघाट बकाघाटनि शहीद कमला मिरि सिभिल हस्पिटालखौ बेखेवगोन। बे हस्पिटालाव गासै 200 बिसना थागोन आरो जागायजेननायाव बेखौ कभिड-19 केयार सेन्टार हिसाबै बाहायगोन एबा कभिड-19 पजिटिभ जानाय बेरामिफोरखौ दोनगोन। इउपि हाथरासनि जाथाय जेराव सासे 20 बोसोर बैसोनि हिन्जावसाया गाज्रियैनो सासेनि बाराजों जिनाहारि खालामजादोंमोन आरो 2 सप्ता फाहामथाय होसेयावबो रैखाथि एबा बासायनो हायाखैमोन आरो हस्पिटालावनो जोबथा हां लादोंमोन। बेनि थैनायनि लोगो लोगोनो इउपि पुलिसआ गोथै देहाखौ नखरनो हरालासे गावसोरनो हस्पिटालनिफ्राय हरनि समावनो स्रोदै लायनानै सावफैदोंमोन। बेफोर गासै जाथायनि सायाव एलाहाबाद हाइकर्टआ सोंनाय फिननाय लानो थाखाय इउपिनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस आरो एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिसनो सामन हरबाय। सामननि बायदियै बिसोरो एलाहाबाद हाइकर्टआव 12 अक्ट'बराव नुजाहैनांगोन आरो बे एखे सानावनो जिनाहारि खालामजानाय नखरनि मानसिफोरखौबो कर्टसिम फैनानै गावसोरनि बिबुंथिखौ होफैनो लिंहरदों। बे केसआव स्पेशल इनभेस्टिगेशन टीमआ इउपि पुलिसनि 7खौ सासपेन्ड खालामबाय। बेनि मादाव सासे एसपिबो दं। डाइरेक्टरेट अफ रिभिनिउ इन्टेलिजेन्स DRIआ सिलिगुरिनिफ्राय 17 करोड़ रांनि गासै 33 केजि सना हमदों। DRIआ माखासे स्रोद खौरां मोननानै गंसे ट्राकआव नागिरनायाव बे सनाखौ मोननो हादों। ट्राकआव गासै 4 मानसिफोर दंमोन आरो बिसोरो बे सनाखौ म्यानमारनिफ्राय मणिपुर जानानै राजस्थान फारसे लांनो नागिरदोंमोन। अरुणाचल प्रदेशनि ल' एन्ड अर्डारनि थासारिखौ नायनानै सेन्टारआ अरुणाचल प्रदेशनि 3 जिल्ला आरो गुबुन 3 जिल्लानि 4 पुलिस थानाखौ AFSPAनि सिङाव फैगौ 6 दानसिमनि थाखाय डिस्टार्ब एरिया होननानै फोसावबाय। बे 3 जिल्लाया तिराप, चांलां आरो लंडिं डिस्ट्रिक्ट आरो 4 पुलिस थानाया नामसाई पुलिस थाना, महादेवपुर पुलिस थाना, रोइं पुलिस थाना आरो रानपुरा पुलिस थाना।
माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 151थि जोनोम सानाव इन्डियाया नेपालनो गं 41 एम्बुलेन्स आरो गं 6 स्कुल बास जोथोब एबा गिफ्ट महरै हरदों। नेपालाव थानाय इन्डियान एम्बासाडर बिथां बिनय महन क्वात्राया बुंथिनाय बायदिब्ला इन्डियाया मोनफ्रोमबो बोसोरावनो नेपालनो एम्बुलेन्स आरो स्कुल बास हरबोगासिनो दङ। बिथाङा बुंबावदों 1994 मायथाइनिफ्राय दिनैसिम नेपालनो इन्डियाया गासै गं 823 गारि हरबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। कार्बि आंलंनि दखमका पुलिस थानानि सिङाव थानाय लाहिन राहिमापुराव खोमसि फोथायनायखौ लानानै सासे 50 बोसोर बैसोनि रान्दि आइजोजों लोगोसे सासे 28 बोसोर बैसोनि फोरोंगिरि हौवाखौ बुथारदों। बुथारजानाय आइजोनि मुङा रामावती हालवा आरो फोरोंगिरिनि मुङा बिजयगर। बे जाथाय जानायनि सिगां गामियाव सासे हिन्जावसाया लोमजानानै थैदोंमोन। बे थैनायनि पस्टआवनो रामावती हालवाया गावनि देहायाव सोरबा हाबनाय बायदि जानानै माबा माबि बुंदोंमोन। बेयावनो गामियारिफोरा रामावतीखौनो दायना आरो रामावतीयानि हिन्जावसाखौ बुथारदों होननानै सन्देह खालामो। बे सन्देहखौ लानानैनो गामियारिफोरा रामावतीखौ बुथारो आरो रामावतीखौ बासायनो फैनाय बिजयगर मुंनि सासे फोरोंगिरिखौबो बुथारो। रामावतीनि फिसाजोखौबो बुथारनो नागिरदोंमोन नाथाय बियो खारखुमानो हानानै दखमका पुलिस थानायाव थांनानै गासै जाथाय जानायनि सोमोन्दै खौरांखौ होयो आरो पुलिसफोरा गामियाव फैनानै बे खामानियाव आखाइ गोनां गासै 9 जनखौ एरेस्ट खालामबाय आरो माखासेखौ नागिरगासिनो दं। खौरांनि बायदिब्ला गामियारिफोरा बिसोर सानैखौ बुथारनानै बिसोरो गावसोरनि फोथायनाय बायदि दै जिङाव लांनानै फुजा हैदों आरो उनाव हाजोआव लांनानै सावहैदों। महाराष्ट्र पुनेनि सासे 36 बोसोर बैसोनि IIT खड़गपुरनिफ्राय ग्रेजुवेट जानाय सासे मानसिखौ रेलवे प्रटेक्शन फर्सआ इन्डियान रेलवेनि टिकेट बुकिं खालामग्रा IRCTC वेबसाइट बायदि एखे वेबसाइट खालामनानै लाख टिकेट बुकिं खालामनायनि दायाव एरेस्ट खालामदों। बिनि बानायनाय वेबसाइटनि गेजेरजों इन्डियान रेलवेसनि टिकेटफोरखौ गोरलैयैनो आरो थाबैनो रिजार्भेसन खालामनो हानायनि सुबिदा दंमोन। बे वेबसाइटनि गेजेरजोंनो बियो कमिसन लानानै दिनैसिम 4 लाखनि बारा दावबायारिफोरनो टिकेट बुकिं खालामनानै होबोदों। खौरांनि बायदिब्ला बियो बे खामानिखौ 3 बोसोरनिफ्रायनो मावबोगासिनो दंमोन आरो बेनिफ्राय गासै 93,000 IRCTC लगइन आइडिबो मोननो हादों। अल आसाम मटर ट्रेन्सपर्ट एस'सिएशनआ 5 अक्ट'बर समबारनिफ्राय जोबनो गैयै साननि थाखाय साखा बन्द फोसावदों। ट्रेन्सपर्ट एस'सिएशनआ माखासे दाबि लानानै आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि हेंथायै बे बन्दखौ फोसावदों। बिसोरनि दाबिफोरा कभिड-19 समाव बिसोरो 50% एबा 50% दावबायारिफोरखौल' लानानै गावसोरनि खहा खालामनानैबो लांलाय लाबोलाय खालामगासिनो दङ। फारसेथिं सरकारा पेट्रल डिजेलनि बेसेन आरो जायखिजाया बेसादनि बेसेनखौनो बारायनानै होगासिनो दङ। नाथाय सरकारा बासनि भारा एबा बासनि टिकेटनि बेसेनखौ बारायनो गनायथि होआखै। बेनि थाखायनो ट्रेन्सपर्ट एस'सिएशनआ बासनि टिकेटनि बेसेनखौ बारायनानै होनो दाबि खालामदों आरो बिथांमोनहा बे दाबिया जाफुङागौमानि आसामाव साखा बन्द थागोन होननानै फोसावदों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 64,71,734 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,0873। हामनाया 54,24,943 जन। आसामाव दासिम 1,83,812 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,48,960। दासिम 34,128 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 721 जन। मैया सानसेयाव आसामाव गासै कर'नाजों 10 जन बा 60 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।